आरोबाव खेबसे आंनि इनसाइड भइस इउटुब चेनेलाव गासिबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबावबाय। दाना दिनै आङो दंफैयो BBCनि सिङावनो थानाय आमटेका ओनसोलनि हाथिमारा होननाय मोनसे गिर्जाया दिनैसिम 50 बोसोर जाबाय। बेखौनो नोजोर बोनानै गल्डेन जुबुलि हठात सनाथि मोनसे फोरबो बिसोरो खुंदों। बाहाय जोङो नुदों अनेक मोजां डेक'रेसन खालामदों, गोबां बुस्थुफोरजों बिसोर डेक'रेसन खालामनानै बे हाबाफारिखौ बिसोर जोङो रोजाबावगोन जिउनि देंखो। संसारनि
जोंनि निउस बिथांमोनखौ हाजासे हामबाय होग्रोनाय थाबाय आरो बेयाव सफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम जोंनि 2 नं हाथिमाराया दिनैहाय 1971 मायथाइनिफ्राय दिनै 2021 मायथाइसिम 50 बोसोर जाबाय बे रंजामाखौ जोङो दिनै खुंफुंनो हाबाय बेनि थाखाय जोङो हाजासे जोङो आफा इसोरखौ हामबाय होग्रोनाय थाबाय आरो जोङो सिगाङाव जोंनि गिर्जाया जोंनि एसेल' मानसिजों एसेल' न'खरजों जोङो बे रिजार्भ जायगायाव जोङो स्थापन खालामदोंमोन ओमफ्राय दा फैयै 50 बोसोर जानायजों लोगोसे जोंनि मण्डलिया दिनैहाय जोंनि बे 2 नं हाथिमारा बेप्टिस्ट मण्डलिया दिनै 50 बोसोर प्रग्रामाव जोङो खुंनो हाबाय। नोंथांमोना धोरोमनि गेजेरजों आदसा जोङो बे 50 बोसोर खुंनायनि रंजामा सनाथि जुबुलि खुंनायनि गेजेरजों जोङो एसे जोंनि मण्डलिनिफ्राय जोंनि गिर्जानिफ्राय जोंनि समाजनिफ्राय बहाबा जोंनि साखाथियाव बहाबा जोंनि ओनसोलफ्राव दैबानाजों लोमजानाय माबा मोनसे सोरबा निखावरि अबस्था गोरिब अबस्था जानाय नैबिसोरनि थाखाय जोङो एसे जोंनिफ्राय जा हायो अनसुंथाइ जोङो बेखिनिखौ जोङो होनो हाबाय। थांनाय दैज्लांनि समाव बै सिसुबारि गामियाव जोंनि खैला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय सिसुबारि गामियाव दैबानाजों लोमजादोंमोन बेयावबो जोङो जोंनि मण्डलिनिफ्राय जोंनि बेक्तिगतनिफ्राय एसे जोङो हानायखिनि जों सहाय खालामनो हादों।